positive sini mandai pulimpur edisi constituency wa जों ताकले गोबां मार्जिमेन जों पास थांनाय अब जों नुखा दुतु दुर थांनि नायमान यागुलो तामनि बागै हिमाले न जतन सिउ ताकलानि फाइट म बेलाय बखाना ननै को आंखा सानमु सुबो कायसा दिगि इंखा मानि पावर बाय थांजनि पावर न जों माफु कारण नेशनल पार्टी रक सब समय रांखिबु ताबो जों नगो हन आत्तानि परेसे ताकेसा पार्टीनि कैंपेन सुरु हन आतो ताम कैंपेन खानेबा माने बर्न रां बागनानि बर्न किसा गुमरा बिभ्रांत खायनेनि अंश सिमिस काहे पार्टी चलित जे तिनि तिप्राम था चिन बुबाग्रानि जे नासिकमु चिनि कायसन दङ जेता चिंखा पार्मानेंट सल्यूशन गगै जों ताकलानि अबोद जों तिप्राम थनो कप्लाय खाने नांगो अब तिनि तिप्रा सरक तिनि तिप्रा सर जतन साइमान काहासि आं बुबाग्रा बाय 2-3 दिन रमै दङ इभेन दिल्लीआव बाहाय दङबो बाय तमा जराव तिनि मासौ बुबाग्रा प्रेसार जागो बीजेपी बे एलायंस खाने बागै बुबाग्रा प्रेसार जागो जिनि निजिनि पार्टीनि बरकनो अनेक समय चक्रांत खायो बुबाग्रा प्रेसार जागो बीजेपी एलायंस खायनि बागै किन्तु बुबाग्रा तिनि पाब्लिकनि कक खानावै पाब्लिक जतन नायो जे जों बीजेपी तांग एलायंस नाबा वय तांग जों बीजेपी एलायंस नाय जे जागो तिनि जों तिप्रासे एकट खायख्या जे जागो त्रिपार्टाय तिनि एकट खायख्या तिनि एक ताखनो इमप्लिमेंट खायनि कक से राज्य सरकार अम पार्टी जों माइके तंनाय साला बुबाग्रा पाब्लिक कक खानावै तिनि जों आलकाल कन बासावो जों फुनुना नांनाय तिप्रासो जों थानसाखौ फुनुना नांनाय मानि पावर नसे थानसानि पावर जातिनि पावर गोबां अब जों फुनुना नांनाय तिनि तिप्रासो बुजिका हैसे आं बगै न किछु दिन मा सानाय क्या किछु दिन पहिलाव खना गातामो 28-30 ता मानायनि साव बीजेपी रो 28-30 ता उलखै तामखा 28 खा किछु दिन सकां नुखां मेडियाव 28-17 तांनि थांखा बरक ताइखेनाय दे ताइ 500 दिन परेखे 28-10 पन कागला যখন 12 তারিখ 28 ने तिप्राम थामबाननाय 28-0 माने এই বিজেপি রক অবস্রায় সে সারা ত্রিপুরা গুই নাইকে প্রায় গুই নাইকে তিনি চিনি রাইমা ভ্যালি থাংফাইকে মনুবংক চিরাসলে থাংফাইকে চিনি পূর্ব মহরিপুর বুড়াটলেও থাংফাইকে চিনি নতুন বাজার মালবাসা থাংফাইমানি যতন तिप्राम সাপোর্ট চিন বুবাগ্रान बागै सापort खाय बरक तिनि बासालाजाक अंखालाजाक थुया खायो जों चिन बुबाग्रा नमस्के हामजगो चिन बुबाग्रा चिनि बागै तिनि कक साइदमन बागै बुबाग्रा तिनि चिन फाइट खायदमन बागै सारा राज्यनि तिप्रा सरक बुबाग्रा नगेन दङ बस्राय से चिन जों मुख खायसे आम हायकेन चिन मादे पुलिन पुरबो तिनि खरकसा कार्जगे खायचे चिन तिप्रा मथ बुदनानि बागै बरजन जतन पजिटिभ फुनुका एवं ताकुक जितेन न चिन बुबाग्रा रहजा चंगै रहजा ताकुक जितेन न जों गोबां बुबाय जों पास खायनाय अब तिनि चिनि जत कर्मी থেকে শুরু खाय जत वारिस থেকে শুরु खाय जत प्रोटेक्टर व्यक्ति बरक तिनि जों गसे नालायखा अब जों 12 तारिख बदलै 17 तारिख न काहामके रेजा नखसिनाय अब तांते काउन्ट खै सेमलिया 17 तारिख जों बिजेमिसे लुखालेसिनाय जों हाय पुनराय बो सरकार गठन खायनाय चिन्ति दिसे हापाम एवं ताकलासि किन्तु इतिहास रचना हिसाब बायके कोनो समय जों किन्तु 18 19 बार थांमेयको तो ताकलायसो 28 नानि बागै सम्भावना गोबां हायापनो 25 ताले जों जेसपन माने सिट तुबो सरकार कथा गठन खायनाय हिसाब सारटेके जस पिपिन टेपर मा बो बिनि मंगoi फेसबुक कायसा रोमान स्क्रिप्ट न तै बनो आबो देमनागरी स्क्रिप्ट खाना न तै चाटु न तै फेसबुक टाइपो पाइरा आमु बुसु जरते कुपoi बुसु जरते टाटा सा उसति कबै टाटा त साइमेनिया बा जों त जेनमनि मा सानाय आमति गोबां माने बिजेपि नेता चिनि रामपद सार हुन्थु चिनि अटल सार हुन्थु हा बबो खरकसाङै मानो कारण प्रत्येक बिजेपि नि लिडार रकनि नासिक मुङावनो जे अ कबरन देवनागरी बे सैनानि बगै अब बिजेपि नि एजेन्डा म बिजेपि नि एजेन्डा अब त बसखरि थुं रियाथु ब बाजाव खरचा खबजागो जे कबर रुमान हरप नाया थानि ब खरचा खबजागो ब जदि नायहुगे ब एक बाफन कब साका आचे ब रुमान देवनागरी नाइलिया बनन कखना कानो रक जे कबरन रुमान हरप सैनानि बगै ब एक दिन फन चित्त सैखा बा एक दिन फन कक्ति साका आन नाम तिकुन एविडेंस करि हसे दैट मीन्स ब रुमान हरप नायौ देवनागरी नायनि बगैनो बरक समर्थन खाइ दङबो जों नुखा चिन्ताखौ दिलेनो बतामसा যদি নুকুনে এভিডেন্স তুই ফেমান হंगांकै आं याखारनाय पार्टी याखारनाय बुंनो सान बिनि प्रमाण फनुजाफोरखौ दिनै तामु सुबुं फासांकै म सम्पूर्ण जों साइमानाव बिनि सिमिनियाव सारा बिजेपि खानि एजेन्डाव आर जारा तिनि आं मासाव जारा तिनि जों बाइबेल पढनाय दक चार्च थानाय दक हा बरकसन बाहायके क बरक रोमान हरबनो सापर्ट खायावै दिन देवनागनि सापर्ट खायतं आर जारा तिनि जनजाति मुचाखनि आं मासाव दिनै चिन माननीय मुख्यमंत्री साइ दंगो हा আমি থাকতে রোমান হরপে লিখতে দেব না আমনো जों याफा পারা याफा খরব না এডিসিতে ডাইরেক্ট আমি থাকতে এডিসিতে ডাইরেক্ট ফান্ড হবে না
टिप्रासा एकट इटा किच्छु ना कला पाटान छाइ दङ आमनो याफक खलो टिप्रासा जों बर थां सहिगा दिनै जों मासुन जरा फाइसो आर तार जरा जनजाति मरला खाना आंगन सालामो जोंबो नरक आर हिमि दं फानो बुट हुगे टिप्रा मथान नांगौ जों टिप्रा मथान कपलाय खाइनांगौ चिन बुबागान कपलाय खाइनांगौ तान बगै दिल्लीआव आवासथि साना नांनाय जों जे एग्रीमेंट खाइमानि नबनो इमप्लिमेंट खाइनांनाय जदि जों टिप्रासा एकट जदि इमप्लिमेंट होंकै ताम बीजेपी ताम सीपीएम ताम कांग्रेस जों जतन बेनिफिटेड होंनाय लेन्ड जदि मान होंकै अब टिप्रा मथासि मांगला बलेना सारा टिप्रा राजन टिप्रासा तन माननाय যদি ডাইরেক্ট ফান্ডিং ফাইনखौ যত এডিসিও जों बेनिफिटेड होंनाय তিনি রাজ্যনি বাজেটনি মাত্র 3% পানকাया 2.90% से मात्र रहरजों टिटे एडिसिও যদি ডাইরেক্ট ফান্ডিং ফাইনkai जों 100% যদি 30 টাকা যদি মান होंकै प्राय 13,000 14,000 কোটি টাকা जों माना खालायमानि जों बाके डेभलपमेंट खायमाने दिन टिटे एडिसिरियन डेभलपमेंट खायानि साव राज्यनि बाजे 34,000 कोटी टाकाव एडिसिও मात्र 914 कोटी टाका रहरजोगो लामा स्नामनान बगे मात्र 7 कोटी बसर रहर जागो जा 1 किलोमीटर स्नामनान तिनि हाइदिना 1 कोटी टाका रां नांगौ ताकासे ब्लेवा नामा सिंसा टिटी एडिसि एरियाव 1633 टा स्कुल दंगो आमनि बागे मात्र फान रहर जागो 1 कोटी 70 लक्ष टाका যদি আমরা ডিভাইড খাইনকাই একটা স্কুল 10,000 টাকা সে ক্লাই একটা স্কুল মাত্র ডেভেলপমেন্ট ফান্ড বাকি ডেভেলপমেন্ট নাই সারি জানো বাকি ডেভেলপমেন্ট বাকি ইনফ্রাস্ট্রাকচার নামনাই yang kai tamsa kok bai titi edisi pasbo tomen development khaimi जों बुआ साइमन development khaimi आउन बागन जों साव जन डाइरेक्ट फंड मारिनाय अ तिप्रासे एकोडमन साव जनो ताइबो एम्पावरमेंट मारिनाय जों हमन दान दं खाइ दंब्ला development khaimi बागन लामा इंया तिनि लामा इंया लामानि मन्त्रि साव साला राज्यनि तिप्राजिन मुख्यमंत्री अ पारा development खाइनि बागै मन्त्रि साव राज्यनि मुख्यमंत्री आरडी मन्त्रि मुख्यमंत्री न तिनि पारा पाराव न दै थांगिया तिनि पारा पाराव तैग्रियामन दाइ साव राज्यनि मुख्यमंत्री दाइ हेसि टिटी एडिसि हापाङाव तो दैनि दप्तर सिकरै कारेन्ट तिनि थांगिया अम साबनि दप्तर अम तो टिटी एडिसि दप्तर निकरै राज्य सरकारनि थानि दप्तर इंगा अम आसों सम्पूर्ण आबा जों तांगो लामा थांगिया बाति ब्रह्म थान दुसबेबा तां टिटी एडिसि हापाङ दुसबेबा तां कारेन्ट ग्रिन बाति ब्रह्म थान दुसबेबा तां टिटी एडिसि हापाङ दुसबेबा अम तो एक्चुअली बर्न सम्पूर्ण केसे प्रोपेगेन्डा सिनामासि अब कुनो टिटी एडिसि कुनो जागाव कुनो सामिल क्रिया जागाव दिनै जे जों आनडेभलप दंमोन कारण लामा थांयामोन कारण आं एमएलएन दाइयाव हायसै जों जथेस्थ कक्तिसाव किन्तु तिप्रासा एरियाव हायाखै तिप्रा मथा जे जागा एमएलए दङ आरो डेभलपमेन्ट कम तानबोगै राज्य सरकारनि मुसुमानि ग्रै जे तिप्रासा एरियाव डेभलपमेन्ट खालामनो जोंनिया जों दिनै विधानसभा कमिटि सहमबोगै बस कालबारिनिया बिचलिनिया आं डिएमए कतबार मासाका कोनि सेन्ट्रेलनि मिनिस्टार फाइपुर पइन्ट आं जोंनि गसि बायजलाव डिएमनि बेसका मासाका तांनि तिनि ताकलाय 2025-26 একটা ব্রিজ ছিল নিয়ানা নাংবো জম্বুজা সাব ডিভিশন খকসাফার নাংফায়া বেলবাড়ি ব্লক খকসাফার নাংফায়া তাং ইং মানাবো তার মানে ওর ষড়যন্ত্র চলাও দं যে ত্রিপুরা মথা যে জায়গাও মানে এমএলএ দङ आ জায়গাকে ব্রক ফানজির হইয়া যেমন তুই কক্তি সাবো কিন্তু রাজ্য সরকার থানি কোনো ফান সগইয়া অবন বাগै তান বাগै আবো খাইনকে ও তাহিন সামাই টিটেডি সনর পাসবো দंखा ताम डेभलपमेंट खाइगेन सोंनेन ताम दंसि डेभलपमेंट खाइनाय जों अकक साइ दं हायसि आउन बागैनो जों डिमान्ड खाइ दङ केन्द्रन डिमान्ड खैसन डाइरेक्ट फान्डिं मारिनाय যদি 13,000 কোটি টাকা যদি বছরাव फाइनखै साइमान खमो अ टिटी एडिसन बाकी डेभलप खाइगेन हायसि गान बागै खा ताखौ टेम हुक्सौ जों जतनो खा थामसा खा बाक्सा कै थामसा खै जों जिन बगान फान मारिनाय बबागै नासिमन जों फान मारिनाय साथो जों ग्रेटा टिबारन सुनामनाय अखाव अब सराय सराय जों तिनि साइमानि दङ तिनि आन्दोलन कक्साव दाखाय 2026 नि टिटी एडिसन इलेक्सन जों अमनि बागै जिनि मुद्दा दं हायसि जिनि फ्यूचर जिनि थिनां जिनि बसाबतिन जों सेफ खाइनांनाय जिनि फ्यूचर जेनेरेशन जों सेफ खाइ मा खालामनो हायसि जिनि अधिकार जों सेगि मारनो हायसि दिनै जों बै सात जागमन जों तिरबुय बुथार जागमन हयतो जों मुक्ति मारनो हायसि दिनै बिसय देबरमा फायरमैन बुथार जाका नो वन अरेस्टेड हायसि कोन जस्टिस करे कल्पना जमातिया हाय जे विगत दिनै सिपिएम सरकार दंफ्र दिनै विशाखापट्टनम तलां बुथार जागो मासाबन कोन जस्टिसमेन्ट करे हा दिनै चिनि सुग्राम सारसं बुथार जागो कोन जस्टिस करे रबिया दितन ओइ हाइवे बुथार जागो कोन जस्टिस करे ताइ सालबोसो जों मुतिखा तंसिनाय दिनै थामसा खाइ जों गावनो ककमाति सानाय जों थामसाखा आवासमाति सानाय जों थामसा गंकै जों सतेस्थ जों विन बुंनाय जों बिसल ओवरकाम बुंनाय जों खाथैनाखै खालामदा खते सारटेके समों जे या जाते कबि जाते चेंगा आर आबो बय कब साजे खबा जों आमति ओ इलेक्शन जराव कब सालाय मालें दंखा आबो जरा फाइके सेमानो न जाते कबि बिस ताता लाबो तो ताबो केबने केबो जों साइता मानिया आर जदि आमथिं नखै तो बेलाय जायांनाय आर let's see
পারি কেছা তে কেছা চিনি বরম গানাম চিনি মেডাম মেরি তে মবো তিব্রাম থালি ন নখরে বিজেপি ও জয়েন থামলে আমন তুই তাম ছমেছা I have no comments. Actually, যতনি no ব্যক্তি স্বাধীনতা দङ ব পার্টি তাম খাইনাই খায়াবো বিনি ব্যক্তিগত ইচ্ছা এবং বিনি ব্যক্তিগত আবো বিনি রাইটস দङ थाङो माने जेखुनु जागाबो बा जों थाङो जागा थांथों आबो ब्रान बेपार आबो केवने केव हामे सानो को गया बाट चिनि नासिक मुं चिनि लक कासिन दङ जों चिनि पार्मानेन्ट सल्युशन नि बगै जों चिनि बसकांगो आगो मा थांनाय जों चिनि फ्यूचर नि बगै जों चिन्ता मा खायनाय चिनि फ्यूचर सेफ दङ जों तिनि सेफ दङ चिनि फ्यूचर जदि सेफ करिके जों तिनि सेफ दङ कुनु चिनि आबो कुनु मिनिं दङ दैट मिन चिनि नासिक मुं स्लाइ स्लाइ दङ जों इन फ्यूचर चिनि हाव चिनि अधिकार माना नंथों चिनि हाव चिनि सासन नंथों चिनि नासिक मुंगावनो चिनि बुबागा नासिक मुंगावनो स्लाइ स्लाइ तिनि जों चिनि बुबागा राबोन जागा जागा थाङै तिनि कक मासो आंबो दुइ तिनि तमान बिसुङा बहरा बेले काप बुबागा बेले काप जा तावनि बगै आं जे जागाव रां अफार खायखा बीजेपी रक सीट बो अफार खायखा किन्तु एलेन सिंह थावनि बगै बरन बगै एलेन सिंह कोनो एग्रीमेंट मानी इम्प्लीमेंट खायजे गयावै जों बाहाय नाय सीट मेटारिया रां मेटारिया बाट बरनो जे कमिटमेंट दिमानी बरनो जे कमिटमेंट दिमानी कमिटमेंट नारगनाय हंखे आं बाहाय नाय हमनो वान्स मोनसिन बुबागा रांया किन्तु तिनि हायदिनो नों तैं सामाय बाक्सा हम हायजराव बुबागा याखै थांमानि आं निजो बेले दुखु नांगौ जों हायजि तिनि गोबां चिनि म थाव तगनि म थानि हामिया सानैबो दं हायसि जों साइमोन अबरक बेले वान आमा सिंसा सोसाइटी वो जों सिना नांनाय बरकनो बरनो सिमानि आगलनो जों बसकां मागोन जारा जा नेतृत्व बिनि बैकग्राउंड साइमा नांनाय तिनि नों तैं आनसंगा ताखौ बिपिनि को ताखौ बिपिन सं कोनो समय रोमान हरनो सापोर्ट खायनाय बर गया बिगत दिन टीएसयू खायके हायसि टीएसयू खायपर बाहन टीएसयू सब समय न रोमान हरमनि अगेंस्ट कक सावबर बांला हरम सापोर्ट खायोबर तिनि बीजेपी फाइवका देवनागरनि समर्थन खायजावका बिनि बैकग्राउंड जों जतन साइमान गोल साइमान जों जेबर 2018 सरकार फायांगै सीपीएम खाइ दंमोनि 2019 बीजेपी नि फ्लैग चिरै केस रजगै बायरा खालि थांखा साइमालिया बर थाङै रकेट साइन्टि हैके ताका बसनिया ताका दय बीजेपी नि दं फैके सो जों साइमान जतन बैकग्राउंड हायसि लुकराव जतन बैकग्राउंड साइमान तिनि नेशनल पार्टी खाइ रां किसा खामाबाय बरनो किसा तिनि पावर फुनुमाबाय बुट पाइने मा सरकार के अमुक किन्तु सबसे बुलनाय कालि जों सानामु संगाबनो इ प्रासा जों थांसा मा दंनाय बुबा गमगे मा दंनाय जानिखौ कगोसि हम